राङिदारा माइनाव लाइब्रेरिनि खुंगा 50थि सनाथि मायथाइ रंजालि बैसागु फोरबो फालिथाया दिनैनिफ्राय जागायबाय। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय राङिदारा गामिनि राङिदारा माइनाव लाइब्रेरिनि खुंगा 50थि सनाथि मायथाइ रंजालि बैसागु फोरबो फालिथाया दिनैनिफ्राय जागायबाय। बे हाबाफारिया दिनै फुंबिलिनि समावनो गाहाय गेट बेखेवनाय गामि आफाद बैसागु फोरबो फालिथायनि आरो माइनाव लाइब्रेरि आरो बेजों लोगोसे गं 50था फिरफिला बिरहोनाय बागुरुम्बा मोसानाय आरो फैसालि नब्लां बेखेवनाय आरो बाथौ सिबिनायनि एबा मन्दिर बेखेवनाय बायदि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो। राङिदारा गामि आफादा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि बे सनाथि मायथाइ रंजालि बैसागु फोरबो फालिथाया माइनाव लाइब्रेरिनि जोहै जादों आरो बेखौ जाफुंसार होनायाव गामि आफाद, आइजो आफाद, बाथौ आफादफोरनि गेदेर बिहोमा दं होनना। दिनै राङिदारा गामिया हाग्रा ओनसोलनि गामि सिंब्लाबो बे गामिनिफ्राय गोबां गोरों गोरा सुबुंफोर जोनोम मोनबाय, जेरै सोरबा प्रफेसर, इन्जिनियार आरो बायदि बायदि होननानै बुंदों आरो बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों बायदि उदाहरणबो होदों। मख'नो गोनांदि बिथांनि हारिमु मोनाबिलियाव बर' मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि अदेबानि रेन्जार बुवानफारा रेन्ज कमिसर बर' फेस्ला फावगिरि लोगोसे मेथाइ रोजाबगिरि प्रेक्टिकल बसुमतारी, मेथाइ रोजाबगिरि आराधना दैमारी, फावखुंग्रि पाम्पुली गयारी, मेथाइ रोजाबगिरि देरहासार नार्जारी, आरजनिया ब्रह्म बिथांमोनहा। आच्छा, गिबियाव गोथार फुंबिलिनि नोंथांनो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै जोंनि बे राङिदारा माइनाव लाइब्रेरि 50 बोसोर सनाथि मायथाइ फोरबो फालिनायाव निउस लांनो फैनायनि थाखाय जों गिबियाव आफादनि जानानै साबायखर बावग्रोबाय। नंगौ, फैयै फैयै राङिदारा माइनाव लाइब्रेरि बियो दिनैसिम 50 बोसोराव आगान होफैबाय आरो बे 50 बोसोरनि सनाथि मायथाइ फोरबोखौ जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनो जोंनि राङिदारा माइनाव लाइब्रेरि लोगोसे राङिदारा गामि आफाद लोगोसे अनसुलि महिला समिति जोंहा मोनथाम आफादजों आरो गुबुन माखासे दालाइसा आफाद जेरै बाथौ गौथुम जोंनि गामियाव दङ। गासैजों जोङो सावरायलायनायनि गेजेराव बेखौ सानब्रैनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायनानै 16, 17, 18 आरो 19 खुंफुंलांनो जों दावगाबोदों। बेवहाय दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै जोङो गेलेनाय बादायलायनायजों जागायदों आरो मोनफ्रोमबो हाबाफारिफोरखौ जोङो दिनै बेखेवजोब्बाय फारियै, जेरै पेन्डेल बेखेवनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, बाथौ आफाद बेखेवनाय, आरोबाव 50 बोसोरनि 50था जोङो फिरफिला बिरहोबाय गामिनि साफ्रोमबो मानगोनां सुबुंफ्रा। आरो बेवहायनो रायखांथारनांगोन जोंनि राबांगुरि TCLCCनि चेयारमेन हिरण्य बसुमतारी बिथाङाबो दिनै जोंनि गेजेराव फैनानै जामु नगेन्द्रनाथ बसुमतारी जामु जिरायसालि बेखौ बिथाङाबो बेखेवफैदों। बिनि थाखाय जों बिथांनोबो साबायखर बावबाय। दा जोंहा हाबाफारि बादियै दिनै गेलेनाय बादायलायनाय जागासिनो दङ जायगा उन्दैफोरखौ लानानै गेदेरनि बादायलायनाय आरो गाबोन जोंहा थुनलाइयारि हाबाफारि दं। बे थुनलाइयारि बादायलायनायावबो गामिनि आरो खाथि खालानि जायफोर बेवहाय बाहागो लानो फैगोन बेखौ लानानै राङिदारा माइनाव लाइब्रेरिनि साफ्रोमबो सोद्रोमाफा बेखौ फारियै मावफुंलांगोन। आरो बिनि उनाव जोंहा हारिमु बादायलायनाय दङ 3थि सानाव। बे हारिमु बादायलायनायाबो मेहेरगोनां जागोन, मानोना गोबां खाथि खाला गामिनि जोङो हारिमु बादायलायनायाव लिंहरदों। बानजाय आफादनि जानानै जोंनि साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा बिथांमोननो लाइजाम हैनानै लिंहरदों। दा बेवहाय बादायलायनायबो जागोन। बिनि उनाव जोंहा जोबथारखालि थामहिनबा 19 एप्रिलाव सानब्रैनि हाबाफारिनि जोबथारनायाव जोंहा अपेन सेसन दं, गेवलां मेल। बे गेवलां मेलाव जोङो हाबाफारियाव मोनफुंनो हादों, कनसेन्ट मोनबोदों। दानि जोंनि सोलिफु बिटिआर सरकारनि सासे सोद्रोमा फरेस्ट, जायखौ जोङो फरेस्ट मिनिस्टार हिसाबै बुंनो हायो, बिथां रन्जित बसुमतारी बिथाङा
जोंनि गेजेराव ओइदिनखालि गाहाय आलासि हिसाबै नुजाफैगोन। दा बे हाबाफारिनि उनाव जोङो देंखो मोनाबिलि एबा हारिमु मोनाबिलि दङ। बे हारिमु मोनाबिलियावबो जोङो आलासि हिसाबै जों मोनफुंबोगोन बिथां कामेस्वर बर' रेन्जार भुयापारा रेन्ज अफिस। बिथाङा दिनैनिल' नङा, जों गोदोनिफ्रायनो बिथांखौ मोनबोबाय थादों आरो बिथाङा सासे मोजां देंखोगिरि, लिडगिरि, बिथांखौबो जों मोनबोनो हादों। आरो बेवहायनो दंफायो जोंहा हांख्रायनानै लाबोजानाय जोंनि मानगोनां देंखोगिरि प्रेक्टिकेल बसुमतारी। बिथाङा आथिखालाव सोलिफु दावगाफु सासे देंखोगिरि। बिथाङा क'क्राझार जिल्लानि, बिथांखौबो जों मोनबोनो हादों। आरोबाव सानजाथिङैनिफ्राय अदालगुरि जिल्लानि सिंनिफ्राय आराधना दैमारि, बिथाङाबो सासे आथिखालाव जोबोद मोदोम गुदुं आरो जौगाफु सासे देंखोगिरि, जों बिथांखौबो मोनबोनो हादों। आरोबाव सासे फावखुंग्रिमोन बिथाङा गिबियाव, आथिखालावबो बिथाङा फावखुंग्रिबो खालामबाय थायो। आरोबाव बिथाङा आइराखि थियेटारनि बिगोमा, जाय बिथांनि मुङा फामफुलि गयारि, जों बिथांखौबो मोनबोनो हादों। बिथाङाबो बै सानखालि जोंनाव फैनानै जोंनो माखासे बिहोमा होफैगोन, जाय बिहोमाखौ जोङो जेब्लायबो गोसोखांबाय थानो हागोन। आरो बेनो जोंनि गेदेरथार देरहासारनाय राङिदारा माइनाव लाइब्रेरि बे 50 बोसोराव जोंनि मोनसे देरहासारनाय होननानै जों साननो हायो। सोलायनाय लाबोनो सानदों। जोबोद मोजां सोंलु जादों जे बुंथारनांगोन, सिमान जाथारनांगोन। दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगां माइनाव लाइब्रेरिखौ दाखांनायनि उननिफ्राय जोंनि गामियाव मोनसे बारहावा सोमजिदों। बे बारहावाया ओरैबादि, जाय समाव लेखा गोरोंनि अनजिमाया गैयामोन, जाय समाव लेखा गोरों सुबुङा जोंनि गामियाव गैयामोन, बै समाव माइनाव लाइब्रेरिखौ दाफुंनायनि उनाव जोङो गामियाव मोनफ्रोमबो एबा बोसोरफ्रोमबो गरम बन्दनि दिनाव, जुलाइनि दिनाव गोरोंसिना, गामिनि गोरोंसिना गामिनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ फैसा लायाजासे एबा रां लायाजासे गामियाव लेखा फोरोंबोदोंमोन। आरो बेवहाय अनसुंथाइ हिसाबै जोंनो गामिनि अनसुलि महिला समिति आफादा जे गरम बोथोरावमोन हिसाबै माने लेबु सेबनानै लोंनो थाखाय बिथांमोना जोंनो दान होयोमोन। आरो जौगा आफाद, गामि जौगा आफादाबो बेबादिनो जोंनो अनसुंथाइ होयोमोन। आरो लाइब्रेरिनि सोद्रोमाफ्रा गोरोंसिना एसे उन्दैफोरखौ बेबायदि हेफाजाब होयोमोन, फोरोङोमोन। दा नुनो मोन्दों फैयै फैयै दिनै 50 बोसोराव आगान सुरफैनायाव बिनि फिथाइखौ ओरैबायदि मोनफुंनो हादों। ओनसोलाव जोंनि रायजो राजानिफ्राय बुंनो थाङोब्ला बाक्सा ओनसोलाव बे राङिदारा गामियाव सबसे हायेस्ट लिटारेट पार्सेन्टेज जों मोनफुंनो हादों, जेराव PhD मोनलायनाय सानै जोंनि गामिनिफ्राय दंसै, जाय बिथांमोननि मुङा डक्टर नरेश्वर नार्जारी, बिथाङा आथिखालाव बरमा कलेजनि प्रिन्सिपाल, आरो डक्टर आसा बसुमतारी, बिथाङा टंला कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसार। आरो थिग बेबायदिनो आं गावबो लक्ष्मनाथ गयारी, क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव आथिखालाव इउनिभार्सिटि सरकारा बेखौ डिक्लेयार खालामबाय। साननैसो उनावनो हयथ' बेबो जाफुंगोन। जियानो जायाथों, बिजनि कलेजाव फिजिक्सआव MSc खालामनानै सासे एसिस्टेन्ट प्रफेसार दं, जाय बिथांनि मुङा जयश्री नार्जारी। आरो थिग बेबादिनो आनन्दराम बरुवा कलेजाव माजुनि देउरि आरो बिथांनि गोरबोनि फिसाय मनक नार्जारी, बिथांमोनहाबो एसिस्टेन्ट प्रफेसार हिसाबै मावसे मावनानै मनकआ आथिखालाव टेट एग्जाम होनानै हिमगिरि गोजौ फरायसालियाव बिथाङा एसिस्टेन्ट टिचार हिसाबै मावगासिनो दङ। बिनि उनावबो साबजेक्ट टिचार हिसाबै जोंनि गामिनिफ्राय बयनिख्रुइबो सिगां MA उथ्रिसारनो हानाय कमलेश्वर दैमारी बिथाङाबो गुवाहाटी दिसपुर हायार सेकेन्डारियाव साबजेक्ट टिचार हिसाबै गावनि जिउ राहानि थाखाय फोरोंगासिनो दङ। आरो बिनि अनगायैबो जोंनि गामियाव BSc सिगांसिन BSc पास
रयेल साबजेक्ट लानानै बिथाङा BSc पास खालामदों। आथिखालाव सापागुरि कख्लाबारि गोजौसिन फरायसालिनि बिथाङा प्रिन्सिपाल इनचार्ज हिसाबै मावगासिनो दङ। थिग बेबायदिनो गामियाव गोबांथार MA पास जाबाय। आरोबाव रायखांथारनांगोन दि बे जोंनि हाग्रा ओनसोलनिफ्राय सानै जोंनि अनजालु फिसाफोर BTech कमप्लिट खालामबाय। सासे सिभिल इन्जिनियार दिल्ली कलेज अफ टेक्न'लजि एन्ड मेनेजमेन्टनिफ्राय हास्थाय नार्जारी, आरो आंनिनो अनजालु फिसा कुलदीप गयारी। बिथांमोना सासेया सिभिलाव आरो कुलदीपआ मेकानिकेल इन्जिनियार। बिथांमोना दिल्ली कलेज अफ टेक्न'लजि एन्ड मेनेजमेन्टनिफ्राय उथ्रिसार जाबोनो हादों। गतिके जोंनि बे गामियाव बेफोरबायदि लेखा रोंनायनि गुदियाव बे माइनाव लाइब्रेरिनि होथाय आरो बियो अबदान। दिनै माइनाव लाइब्रेरिखौ जुदि गायसनामोनब्ला हयथ' जोंनि गामियाव बेबायदि लेखा गोरों मानसि मोननाय नङामोन। आरो आथिखालाव गोबांथार फरायसुला फरायसुलिफ्रा MA थाखोआव फरायगासिनो दं, गुबुन गुबुन थाखोफ्राव फरायगासिनो दङ। साख्रि आवलानि अनजिमायाबो आंनि गामियावनो बांसिन होननानै बुङोब्ला बे ओनसोलाव बांद्राय बुंनाय जानाय नङा। मानोना ओरैबायदि गोग्गाथाव, आंनि बे आंगो गामि राङिदारानिफ्राय रिजनेल प्रभिडेन्ट फान्ड कमिसननि सासे अफिसार दं, नर्थ इस्टार्न रिजननि। दिनै बिथांखौबो जों मोननो हागोन बे जथुमायाव। गतिके गोबांथार बेबायदि जौगानाय दं। दा बिनि गेजेरजों नोंथाङा सोंनाय बादि आं बेखौनो मेसेज होनो लुबैयो जे गामियाव माबा मोनसे बेबायदि मोजां आफाद थायोब्ला ओनसोलाव लामा दिन्थिनाय जायो, आरो मिजिं थियो बियो मोनसे मडेल जागोन। मानोना 50 बोसोर लाइब्रेरि सामलायनाया जोंनि गामियानो जोंनि बे ओनसोलाव बयनिख्रुइ गोजामसिन पुरानासिन। दा बियो मोनसे बे ओनसोलनि मेसेज। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।